11,000 जे मार्जार खालामबाय बर' मिडियामखौ जे 11,000 आव सोफानो नागिरदोंमोन 11,000 खौ मार्जार खालामनानै स्कुल बुथारबाय आरो दिनैबो बिथांमोना पाके प्रकारे बर' मिडियाम स्कुलाव मास्टार गैया मास्टार एसा मा जागोन दा बेखायनो दिनैनि जोंनि जे गार्जेनशिप जोंनि सोमावसारनायनिफ्राय आफादफोराव बिबान लानानै जायफोरा दिनै थाबोदों बे बिबानगिरिफोरा इयुन जोलैनो जोङो लामा दिन्थिनांगोन फोरोंनांगोन आरो जातीयताबादि जे चेतना माराठीया माराठी माराठा रिजार्भेशननि मेजर दफाया जाबाय बड'फाया सिमा होनानै गालांदोंमोन NDFB BLT बयनिबो दाबिमोन जे बुरलुंबुथुरनि साहा आरो सोनाबा संकस सानजाहा सदिया बे सिमाया उननि समाव सोलायनानै मिसिं अट'नमास काउन्सिल थानायनि थाखाय गहपुर सिमुलुगुरिसिम सिमा खानानै संकसनिफ्राय सिमुलुगुरिसिम बिटिआरनि बड'लेण्डनि फैबाय थानाय समाव रायजो जायोबा बिनि सिमाया जाहैगोन बेबायदि मोनसे सान्थौ सानस्रिजों जों बयबो सोमावसारबोदों दाबि लाखिबोदों सावरायनायावबो बेखौनो होबोदों आरो बे सिमा बारायनाय बिटिआर सुक्तिनि जे मोनसे मेजर दफामोन बे दफाया दिनै मोगथाङाव जाफुंनायनि आगानसे आगाननै दिनै हाबाफारिफ्रा मावफुंजाबाय NDFBआ हाथियार आन्दोलन खालामदों BLTआ हाथियार आन्दोलन खालामदों भलन्टियार फर्सआ ABSUनि बड'फानि 6 बोसोरनि आन्दोलन समाव थैथां बावसोमदोंमोन आरो बेबायदिनो ABSUनि आन्दोलना दिनै बे समसिम सफैबाय NDFBनि BLTनि आन्दोलना सफैबाय बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव रमान हांखोनि आन्दोलन जादों भाषा आन्दोलन जादों बर' मिडियाम गायसननायनि आन्दोलन जादों गासिबो आफादा बबेबा नङा बबेबा संग्रामनि गेजेरजों 11,000 जे मार्जार खालामबाय बर' मिडियामखौ जे 11,000 आव सोफानो नागिरदोंमोन 11,000 खौ मार्जार खालामनानै स्कुल बुथारबाय आरो दिनैबो बिथांमोना पाके प्रकारे बर' मिडियाम स्कुलाव मास्टार गैया बर' मिडियाम स्कुलाव एनरलमेन्ट गैया बेखौनो बुंबाय थायो दा बेखायनो बिनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुखौ जों बुंनाय जादों बर' मिडियामाव गोबां पस्ट दङ खिन्थु बेखौ दिन्थियाखै आरो बिनि थाखाय फेक्ट फाइन्डिं जानांगौ आरो प्रपारलि बिनि एपइन्टमेन्टआ जानांगौ गोजोन्थों।